टिभि निउस नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आं बे समाव नैबे चेनेलजों आङो बयखौबो हामबायनानै जासिहरनाय जायो आरो नोंथांमोनखौबो आं बे समाव हामबायदों नोंथांनि चेनेलखौबो बाव सफैनो हानो थाखाय। दिनैहाय नोंगौ दाखालि थांनाय समावहाय सिला बसुमतारिया पार्ब एक्स एनडिपि आर्मि चिफ सिला बसुमतारिया बिथाङा जोंनि अल एक्स एनडिपि एसोसिएशननि सायाव बिथाङा माखासे गोबांथार गाज्रि एलिगेसन लाबोदों जोंनि सायावहाय एबा बिथाङा होनदों दिनैहाय अल एक्स एनडिपिनि एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दिनैहाय गोबांथार एक्स एनडिपिफोरनि थाखाय एक्स एनडिपिफोरनाव फैसा कालेक्सन खालामदों होनदों नाथाय बे गासैबो मिसा बिथांनि बाथ्राफोरा। बिथाङा दिनैहाय जुदि जोङो जुदि फैसा खांमारदोंबा सोरनावबाफोर बिथाङा प्रुफखौ होथों जोङो बेखौ प्रुफखौ होयोबा जों मानिगोन। आरो बिथाङा दिनैहाय जोंखौ बेबादि गाज्रि इलेक्सन लाबोनो थाखाय बेहा मोन्थाय गैयामोन मानोना जोङो बिथां फैयैनि सिगांनो जोंनि नैबे अल एक्स एनडिपि एसोसिएशन कमिटिया जोंना दाजाखानाय एबा जोङो 2000 केसनि गेजेरावनो जों बे ग्रुपखौ जों दाखानाय एबा जोंनि टटेल एनडिपिफोरनि जेखि रियेलाइजेसन मोननांगौ सोरनि जे मोनाखै बेफोरखौ जोङो सरकारजों सावरायनो थाखाय जों मोनसे एसोसिएशन दानानै लानाय जादों। जोङो अल एक्स एनडिपि एसोसिएशन हिसाबै जोङो दाना लानाय जादों। बे हिसाबै जोङो दिनैहाय जों गोबांथार जों होसोबाय इउपिपिएलनि समावबो नाथाय इउपिपिएलनि सरकारनि समावहाय जोंखौ मा होनदों बिपिएफनि सापर्टार बिसोरनिखौ दाननानै दोनजोबनांगौ होननानै बिथांमोनानो जोंनि नामफोरखौ दानखाना गालांजोबदों। दिनै बै समावहाय सिला बिथाङानो जोंखौ बुंदों नोंसोर सिन्था दाखालाम जेसेबां थालांदों जोंनि पि ग्रुपनिया आं दं नोंथांमोना आंनाव डकुमेन्टखौ गोदानै होफैजोब होननानै बिथाङा बिहरदों। जोंनि सेंग्राफोरा थाङै बिनि न'आवहाय सेरफांगुरियाव थांना हैदों नाथाय बिथाङा डकुमेन्टखौ लानानै ओरैनो बे गारसोना दोनदों। दिनैहाय बिसोरनि दायथ'मोन बियो बै समावहाय इउपिपिएल सरकार दोननाय समावहाय बिसोरनो जेमन मावना होनांगौ दायथ'आ सिला सार बिथाङानो होनांगौमोन आरो गबिन्द सारमोना बिथांमोनानो होनांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैनि गेजेराव मा बुंनो सानदों बिथांमोना मावनो गैलाय माने दिनैहाय बिसोरो मा बुंखो दिनैहाय एनडिपि एक्स एनडिपि हिसाबै गैला होननासो बुंबाय। ओमफ्राय एक्स एनडिपि गैला होननानै बुङोबाथ' बिथाङाबो एक्स एनडिपि नंला। दिनै बिथाङा जुदि एक्स एनडिपि नङाब्ला दिनैहाय जोंनि एसोसिएशनजों हाबसोनानै कंग्रेस पार्टियाव हाबनायखौ नागारनानै बिथाङा दिनैहाय जोंजोंहाय सेरफांगुरियावहाय 1729 जन जोंनि टिमजोंहाय बिथाङा बोरै जयनिं लाफानो हाखो आरो बिथाङा आंखौहाय दिनैहाय एबा जोंखौहाय दिनै जोंनि एसोसिएशनखौ बोरै फैसा खांदों होननानै बिथाङा बुंनो हाखो। दा जोङो बेखौ गोबां दुखु मोनदों सिला बिथांनि सायावहाय जों सिला बिथांखौ जों गोबां मोजां मोनोमोन गोरबो गोसोजों अनोमोन। दिनै बिथांनि सायाव गोबां गाज्रि मानसिफ्रा बुङोमोन जोंनि सायाव अब्लाबो जोङो बानसयोमोन बिथांखौ आरो जों बिथांखौ जोङो सिङावबो गोबांथार जोङो हेल्प हरो बिथांनो माबा मोनसे फन हरनानै बिसि समाजा जादों होनब्लानो जोङो हरो आरो बिथांखौ जोङो हरनाय मानाय जोंनाव गासैबो एभिडेन्स दंजोबो प्रुफ दंजोबो। दा बिथांखौ जों बेबायदि अनसेयाव दिनै बिथाङा सोरनि थुलुंगायाव सोरनि थुनलाइयाव बेबायदि मावदों जों बेखौ बुंस'नो हाया खिन्थु बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनो थाखाय खुनु मोन्थाय गैयामोन आरो बिथाङा बेबायदि खालामहरदों आंखौ दाखालिहाय जोङो जेब्ला कासाबारियाव थाङो फेमिलि लानानै आङो आरो बेनिफ्राय आङो ओरै सराइबिल गिदिंलानानै बिमल दाबायावहाय जोङो सम बिदिनो जोङो अमा खोमा हांनाय जायो हिसाबै जों फेमिलि गोजाजों थांदोंमोन। बे समावहाय आंनो मोनसे फन फैदों आदसा नों अमुक सार ना बालि सार ना होनबाय औ होनबाय मानोमोन दा बे जिनिसा उल्था पानिनिफ्राय फैदों। दा बे उल्था पानिनि मानसिफ्रा होनबाय सार जों नोंखौ लोगो लागौमोन महाय लोगो मोनगोन होनबालाय कुसिगावसिम फैदो आरो कुसिगावसिम फैदो होननायाव बिसोर मा होनखो गारि गाज्रि जादों आरो गारि गाज्रि जादों होनबाय दे होनबालाय सेरफांगुरिसिम नेहैनोसो आवगायबो नोंसोरबो लासै ओमफ्राय लास्टआव बिसोरो आंखौ माबाहाय मा होनो बिसमुरियाव लेंहरबाय। गासिबो बे सिलानि साइडआव थानाय गासिबो बे बिथांमोननि फर्मुला माने बोरैबा बरनाम होनानै बोरैबा माने जोंखौहाय हाखर गबहोनो बे पुलिसि आरो आङो बड'लेण्ड रादाब चेनेल बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। दिनै बे बड'लेण्ड रादाबावहाय बिथांमोना आंनि फट'खौ लगायनानै एबा आंनि
बिहिया जे फेसबुक सालाय हिसाबै बे फेसबुकाव आंनि न' सिङाव जिरायनाय फट'खौ खेबनानै फेसबुकाव हगारनाय जे माने 7 बोसोर 8 बोसोरनि फट'खौहाय बिथांमोना फेसबुकनिफ्राय दिहुननानै सेबखांनानै गावसिनि बड'लेण्ड रादाबनि जे पेजावहाय बिथांमोना लगायनानै लिरनानै होदों बिथांमोना जे बिथां जे माने अल एक्स एनडिपिनि एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारिमोना एबा मा होनो एबा बाले एबा सनमान बिथाङा दिनैहाय 2000 3000 5000 फैसा खांदों होननानै बिथांमोना लिरनाय होदों बेनो बेखौहाय बे बिथांमोना बोरैहाय फोरमायनो हागोन ओमफ्राय अबे जायगायावहाय आङो सोरनिफ्राय माने बेबायदि 2000 3000 5000 आं सोरनाव फैसा खांखो दा बेखौनो आसरित मोनदों मैया मोनायावहाय हगारदों बिथांमोना माबोरै होनो हाखो नङै बाथ्राखौहाय दिनै आंबो लाजिफोनां जादों बिथांमोना ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंहरो बिथांमोना थाबैनो बेखौ उथायना लानांगौ नङाब्ला आं बिथांमोननि सायाव एक्सन खालामनाय जागोन आरो बिथांमोना माबा मोनसे एभिडेन्स दंबा माबा मोनसे प्रुफ दंबा बिथांमोना होथों आरो रावबो बुंनो हाया आं दिनै गेजेराव बुंनो हायो आङो खुनु जायगायाव थांनानै खुनु मानसिफोरनिफ्राय आङो बेबायदि 2000 3000 5000 आं मालाबाबो फैसा खाङाखै आरो आं रावखौबो जोंनि एक्स एनडिपिफ्रा 2 लाख मोनथारसिगोन गाबोन समफोर होनानै आङो खोथा फोलानानै आं रावखौबो बुंनानै आं फैसा खाङाखै जोंनि अल एक्स एनडिपिनि एसोसिएशननि जेसेबां एनडिपि दं बिसोर सोंनो हागोन सिखौ लानाया बिथांमोननिफ्राय गोरोन्थि जादों दिनै जों सिलाखौहाय जोङो माने गोबां अननाय एबा मोजां मोननाय गोसो गोरबो जों मोजां मोनोमोन जों अल एक्स एनडिपि एसोसिएशना मोजां मोननानै जोङो सावरायनानै जोङो सिला सारखौबो जोंनि थ्रुयैनो जोंजों लोगोसेनो बिपिएफआव जयनिं लाहोनांसिगौ ओमफ्राय जोङो सिला सारनोनो जोङो बिपिएफ सरकारनावहाय जोङो दाबिदार खालामनांगौ चेयारमेन हिसाबै जाहाथे जोंनि अल एक्स एनडिपिखौ जाहाथे बिथाङा दैदेनलांनो हायो होननानै जोङो बेबायदि सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जों लाबोनानै लोगोसे जों जयनिं जादोंमोन दा बिथाङा बेसो आरो बिथाङा दिनै जोंखौ बुंनायजों लोगोसे गासैबो एनडिपिखौ एक्स एनडिपि गैला होननाया एनडिपिआनो गैला होननानै बुंनाय जाया बेना गोरोन्थि जादों आरो दिनैहाय गोबांथार जोंनि एनडिपिनि गेजेरावहाय एक्स एनडिपिनि गेजेराव पार्टि मोनथाम मोनब्रै दं आरो आङो बे फैसा खांदों मांदों होननाय खोथाखौबो आङो बिथांनाव सोंहरदों आच्छा उमुक सार नोङो फैसा खांहोदों नामा माथो नोंनि नाम सिखारबाय थादों होननानै बे 1 मास 1.5 मासनि सिगांनि खोथा खिन्थु जोंनिफ्रायथ' रावबो फैसा खाङाखै आरो जोङो माबा मोनसे प्रग्राम खालामलायोबाबो जोङो अबेबा समाव जोंहाथ' फुन्जि थाखा गैया रावहाबो जोङो गावजों गाव थाइसे थाइनै सहाय होलायनानै जोङो प्रग्रामखौ दायो एबा मा खालामनांगौ दे मा डिसिसन लानांगौ सोरनाव थांनो सोर इएमनाव सोर अबेहाय एमएलएनाव होननानै सोर लिडारनाव जोङो सावरायनांगौ होननानै बेफोरबायदि जों मिटिं जुथुमो नाथाय बे कमिटियाथ' जोंना सिगांनो आरो जोङो सिगांनो सिलाया बे समाव जेबो जोंनि एसोसिएशनाव बियो गैयानोमोन मिथियामोन रावबो फैयाखै बे कंग्रेसआवनो दं अलरेडि आरो बे इउनाइटेड फरामनिनो सासे आफादगिरि हिसाबै दंमोन बे समाव ओमफ्राय बिनि सिगांनो जोंनि एसोसिएशना जोंना बाथौ खेराइ जेमन संकस बेवहाय जोङो शिब सारखौ लानानै जोंनि कमिटिया एसोसिएशना अलरेडि जों मेम'रेन्डाम होखादों शिब सारजों रायज्लायनानै बेवहाय जोंखौ गोबां आदोर खालामनो शिब सारा सनमान होदों नाजावदों सिन्था दावहा मोनदों आरो लोगोसे जोंनिनो लकेल इएम दाजु सार दं बिथांनोबो होदों जों मेम'रेन्डाम आरो जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफ अफिस जों बावबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनो होदों जोंनि मेम'रेन्डामखौहाय जोंनि माखासे एनडिपिफोरनि जे रेलवेसो मोननांगौ माथेसफोरनि मोननांगौ बेफोरखौहाय जाहाथे थाबैनो सारमोना मावनानै होयोबा मोजां मानोना जोंखौहाय इउपिपिनि सरकार थानाय समावहाय इउपिपिनि माखासे नेताफोरा जोंखौ मा होनो बिपिएफनि सापर्टारखौ होनो मोना होननानै इउपिपि पार्टिया जोंखौ बिपिएफनि गासैबो होननानै जोंनि गासैबो मुंफोरखौसो दाना गालांजोबदों बेखौहाय बुंफिनथोंसै गावनि खुगाजों दिनै एक्स एनडिपिआ माबोरै गोमाखो दिनैहाय एक्स एनडिपिफ्रा दिनैहाय जातिनि थाखाय गोबांथार हाथियार लानानै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारनानै दिनैहाय 34 इयार्स दिनै हाथियार लानानै दावहा नांदों आरो दावहा नांनायजों लोगोसे दिनैहाय गोबांथार खस्थ' मोनबोबाय सोरबाबा गावनि बिमा बिफानि जोनोमगिरि बिमा बिफानि मोखां नुवालासिनो जों थैना थांबाय दिनै बे बिथांमोना मा सानदों सिला बिथाङा दिनैदि आफादारि सोरबाबा आफादाव थांनानै एनडिपिआव थांनानै दिनै गावनि बिमा बिफानि न'खरनि फेमिलिनि मोखां नुवालासिनो थैना थांबाय दिनै बै न'खरफोरनि बिमा बिफानि गोसोआवहाय एबा बिनि बिदा फंबायनि बिमा बिफानि गोसोफ्रावसो गाबखांनाय दं दिनै बिथाङा बेफोरखौ सिन्था खालामालासे दिनै बिथाङा बे बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो आरो बिथाङाथ' आंनिनो बिगुमै बेयो बेखौ आं बिगुमै होननानै आं गोबां माने
अनोमोन माबा मोनसे समस्या जाबानो बे आंनाव फन हरो आगै बाले आंखौ एसे हेल्प हो हरो आङो जेबो नङा जों अनलायना थायो खिन्थु आं दिनैनि समाव आं बेखौ बुजिनो मोनाखै दिनै आंखौबो आरो जोंनि एसोसिएसन एक्स एनडिपिखौबो दिनै मानो नेवसिगारनानै बे मानो दिनै गैया होननानै बुंनो हागोन मा हिसाबै